एनडिएफबि फाउंडार दियारनाब्ला अर्थात रन्जन दैमारी सारखौ सेन्ट्रेल जे गुवाहाटी बे जेलनिफ्राय बख'नानै डक्टरनाव चेकआप खालामनायनि मोनसे रादाब मोनफैदों, गोजोनथाव रादाब। आं दा बेखौसो बुंनो सानो दे फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव मानाव गेदेर रन्जन दैमारी सारखौबो बियो आंनि पार्सनालि एबा रायजो राजानि दाबि रन्जन दैमारी सारखौबो जे बै उखिल गगै बायदि रन्जन दैमारी सारखौबो इलेक्शन दाराय होनांगौ। बियो दाराय होयिनि नङा, इलेक्शन दाराय होनांगौ। आरो जोङो बयबो रायजो राजाफ्रा दलै नोगोरै जे बबे समस्तिनि जागोन बे समस्तिनि रायजो राजाफ्रा रन्जन दैमारी सारनो गावनि बेसेन गोसा आखाइखौ बहुत थुनानै होहोनांगौ। अब्ला रायजोफोर जों मानाव गेदेर रन्जन दैमारी सारनि जे दिनै मिनि खुसि नुदों भिडिअखौ नायनानै लाग्रो। जाबाय दिनै नों बायराब चिरा ओ आंनि आंगो देरा जाबाय दिनै नों बायराब चिरा ओ आंनि आंगो देरा जाबाय दिनै लांदां उखुमजों हाथरखि नुबाय गब्लं इन्जुरजों बार हाबबाय जुग जुग अखा हायोब्ला गेसेर बोनाय दैया सिग्लाबहोयो आंनि लिरनाय देंखो आरो आंनि देहा जाबाय दिनै नों बायराब चिरा सोरबाबा मुगैयो दा भिडिअ नुनायनि बायदिब्ला माखासे गावनि जे लोगोफोर जेनो गावसोरनि सिगां जे बै एनडिएफबिआव थानाय माखासे दि हारिमु आरो बानस सारमोन बे रन्जन दैमारी सारजों नुदों बुहुद मिनि खुसि सेंग्रा जादों ना मा जादों सेंग्रा जानायावनो मिनि खुसि रायलायनाय। अब्ला रायजोफोर बैफोर सावगारिया जे फैगोन जे बिटिसि बिसायख'थियाव देरहा होनानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मानाव गेदेर रन्जन दैमारी सारखौ जों रायजोफोरजों मोगथां महराव लाबोनायनि मोनसे इसारा होनाय नुदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे मानाव गेदेर रन्जन दैमारी सारखौ जे जेलाव थादोंबाबो बेखौ जे केन्डिडेटनि लिस्टआव होनांगौआव नोंथांमोना मा रोखोम बुङो? आंनि बाबफ्रा बे दा खामानि मावबाय थानाय एक्स एनडिएफबिनि आदामोन एबा सारमोना मानाव गेदेर रन्जन दैमारी दियारनाब्ला सारखौ इलेक्शन गेलेहोनांगौ बियो आंनि डिमान्ड। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे इलेक्शन गेलेहोनायाव बयबो रायजो राजायानो एनडिएफबि एक्स एनडिएफबिनि जे गोदान राजखान्थि हान्जा दानो थांगासिनो दङ बेयाव बयबो रायजो राजाया जोङो गामि सिंनि मानसिखाय जोङो मिथियो एनडिएफबिनि थाखाय जोङो भट होनो थाखाय जोङो रेडि आरो रायजो राजाया गासैबो एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय जोङो जे एक्स एनडिएफबिफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय गांनाय उखैनाय अभाब अभियोग बै समाव गोबां
बुख्रुबजानाय नासयजानाय जोङो दस्रा जाथिफोरजों बेसेबां नासयजादोंमोन जोंनि हारिनि थाखायनो बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखायनो जोङो नासयजादोंमोन ना अब्ला जोङो बैफोरबायदिखौ जे सोरजिबोनाय बर'नि थाखाय मोनसे प्रटेक्सन होबोनाय बैबायदि एक्स एन डि फोरनि थाखाय बर' रायजो राजाया जे बिसोरनि थाखाय भट होनो राजि आरो जे पलिटिकेल हान्जाया दाजाथोंल' बेखौ नेगासिनो दङ अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे मानाव गेदेर एक्स एन डि फोरनि थाखाय रन्जन दैमारिनि थाखाय जोङो भट होनो थाखाय राजि आरो फैबाय थानाय बिसोरनि पलिटिकेलि हान्जा गोदान सोरजिनो थांगासिनो दङ रायजो राजाफोर नोंथांमोना बिनि सायाव मा होनो नोंथांमोननि कमेन्टखौ आङो नेनानै थाबाय।